जोबोर गोजोनथाव बाथ्रा पानेरि विधानसभा समष्टिनि एमएलए मुश्री बिश्वजित दैमारी आरो बारग' राज्यसभानि एमपि बिथांखौ दिनैनिफ्राय आसाम विधानसभानि स्पिकार एबा बुंथिगिरि हिसाबै सायख'नाय जाबाय आरो बे खौरांखौ मोननानै जों जोबोर गोजोननाय मोनदों। बिश्वजित दैमारिया खेबनै बिथाङा राज्यसभानि एमपि हिसाबै खामानि मावदोंमोन आरो बेनि सिगाङाव बिथाङा तामुलपुर विधानसभा समष्टिनिबो एमएलएमोन आरो बिथाङा गावनि रोंगौथिजों बिथाङा सेंग्रा समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादाव खामानि मावदोंमोन आरो बोखावजायै कामरुप जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादावबो बिथाङा बिबान लानानै गोख्रों हाबा मावबोदोंमोन। सासे समाज सिबियारि हिसाबै बाक्सा जिल्लानि नावकाटा सुहागपुर ओनसोलनिफ्राय फैनाय बिश्वजित दैमारिया दिनै आसाम विधानसभानि गोजौ मासियाव सायख'जाबाय आरो बिथाङा सेथि बर' फिसा हिसाबै आसाम विधानसभायाव बुंथिगिरि एबा स्पिकार महरै सायख'जादों। बे जोंनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा। बिश्वजित दैमारिनि सिगां आसामाव 1978 मायथाइयाव सनवाल कछारी फोलेरनि जगेन्द्रनाथ हाजरिकाया बिथाङा अस्थायी भाबै टेम्परारि बिथाङा स्पिकार हिसाबै सायख'जादोंमोन आरो बिनि उनावहाय गहपुर समष्टिनि 1996 मायथाइयाव मुश्री गणेश कुटुमा स्पिकार हिसाबै सायख'जादोंमोन। बे हिसाबै बिथाङा थामथि आसामनि जनजाति फोलेरनि सुबुं विधानसभायाव स्पिकार सायख'जानाय। जों आसा फारियो बिथांनि गोख्रों दैदेननायाव आसामनि हारि हारिसा बयनिबो गेजेराव गोजोन थासारि खौसे लाबोगोन आरो बिथाङा विधानसभायाव रावनि बिथिं गोसो होआलासिनो बिथाङा निउट्रेल भाबै विधानसभानि बे स्पिकार मासिनिफ्राय खामानि मावगोन आरो समान मोनथाय बयनोबो होनानै खामानि मावगोन आरो समाजनि थाखाय समाज दावगानायनि थाखाय गोजोननि थाखाय बिथाङा खामानि मावगोन। बेखिनिखौ जोङो आसा फारिबाय। बिथांनि बे बुंथिगिरि हिसाबै सायख'जानायाव आङो बर' थुनलाइ आफाद एबा गावनि हिसाबै आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायथिखौ जासिहरबाय जाहाथे बिथाङा मोजाङैनो फैगौ समाव खामानि मावनो थाखाय आगान सुरनो हायो आरो बिथांखौ अबंलावरिया बोर सारस्रिथों जाहाथे बिथाङा मोजाङै बे बुंथिगिरिनि मासिनिफ्राय मोजाङै सामलायलांनो हायो। गोजोन्थों।